दानसोरां बसुमतारी आदै आंनो बेफोरबायदि भिडिअखौ शेयार खालामथारनांला खोमालै बिराद बाथारनाय मोनबाय आं ना मानो होनबा जोंहा बर' हिन्जावफोरा माने गथ'आनो दोनखायो हौवायानो दोनखायो आजिखालिनि जुगाव मा गदाय लाग्रासो जाबोबाय आरोना बेनिफ्राय खारसननाग्राबो जाबाय हिन्जाव मानसिफोराबो ओरैबायदि गाज्रि गाज्रि आयौ आयौ होनोनो बालायलांबाय आं बेफोरबायदि भिडिअखौ नै माने बर'बो नङा आरोना हारसादोसों माने गाज्रि हमदों आरोना रुमाव नोंसोरलाय मा खालामबावनो बिनि जोंनि पार्सनेल खोथा मोजां मोननाय बैफोरबायदिसो बुंजाबावो जिथिया किडनेप खालामजायो जिथिया बुथार जाजायो अब्ला बैफोरबायदि बर' हिन्जावा जोबोद पस्तायो आरोना दा बेफोरखौ मा बुंनो नोंथांमोना नायलांबाय था दायो नैला आङो स्क्रिनाव होखादो बे भिडिअनि सायावनो होनो सानदों सरि दे लोगोफोर आंना मेगना मोदै गबाय थानाय जादों बेखायनो बोरैबा नुदो जानांगौ नोंथांमोना दायो आङो बेखौ फुल भिडिअ होनो सानदों नोंथांमोना गिबियावनो फार्स्टआवनो नायना लाबानो जाबाय दा जायफोरा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय बयखौबो फिन खेब बरायग्रोबाय चेनेलाव दा बर' होनबा मा बुङो हमजानाय ओरैबायदि ना गाज्रि गाज्रि गथ'आबो बेफोरबायदि ओमफ्राय हाबा जानाय हौवा हिन्जावाबो बेफोरबायदि सोर सासेखौ मा बुंगोन दा गथ'फोरासो बिमा बिफाखौ बुजायनो गोनां जाबाय आजिखालिनि जुगाव ना बिमा बिफायासो माने गथ' गोरलै 2 मान्थ 3 मान्थ 2 इयार्स 1 इयार्सखौ गारनानै खारगासिनो दोङो फार्स्ट टाइम नुनाय बायदि आरोना बेफोरो सिगांनिफ्रायनो नुबोनाय जोङो फार्स्ट टाइम नङा बैफोरबायदि जाहैयो दा नायग्रोना लानोसै जोङो फार्स्टआवनो नोंथांमोना नायग्रोना लाबानो जाबाय फुल भिडिअखौ बहा हमजानाय मायाव हमजानाय बबेबा बेंटलाव हमजायोनो बबेबा गुवाहाटियाव हमजायोनो बबेबा क'क्राझार बङाइगाव बैफोरबायदि नाम लायो आरोना सासे सानैनि थाखायनो जोंनि दुनियानि गामि जोंनि बिटिआरनि गामि गासैबो माने नाम बदनाम थांफाजोब्बाय आरोना गासैबो सासेनि थाखायनो सानैनि थाखायनो दा बेफोर सासेनि थाखायनो हाजारजन 10 जन मानसियाबो गाज्रि मुङाव थांफागासिनो बैफोरखौ ओरैबायदि साजा होनांगौ जोंनि बर' हिन्जावफोरखौ मुस्लिमजों खारग्रा हारसा मानसिजों खारग्राखौ ओरैबायदि साजा होनांगौ ना फैलाय जों नायग्रोना लानि अबा गिबियावनो खोबसे ब्र नंगौ जोंथा र जोंथा र नंगौ जोंथा इदि और शिनो को कब से चल रहा था ब्रो क्या हुआ नहीं हुआ नहीं है कुछ नहीं है जस्ट बात करने के लिए आया है हम लोग कब से नहीं ब्रो मेरा फ्रेंड है बेस्ट फ्रेंड है मतलब रिलेशनशिप में नहीं है हाँ रिलेशनशिप में है कितना दिन हो गया ऐसे हम लोग को हो रहा है कितना दिन हो गया ब्रो बहुत दिन कितना दिन हुआ है कब से उसको पूछो आपका फ्रेंड बोलो नहीं उसके बाद रुको हाँ तुम इधर रहो ना ओके ठीक है मैं उधर ही हाँ बोलो उसको कहाँ से हो आप गुवाहाटी से गुवाहाटी से हम भी गुवाहाटी से हैं ओके उसके बाद जो रिलेशन हुआ है ना यही है मैं आपसे जानना चाहता हूँ कितना दिन हो गया आपका फ्रेंड से पूछो भैया फ्रेंड से नहीं है ये मेरा घर का आदमी है ठीक है ओके। घर के आदमी है मैं इसलिए आया हूँ ठीक है घर का आदमी है मैं इसलिए आया हूँ कितना दिन हो गया नहीं बैंगलोर में कितने साल हो गए मेरा बेंगलुरु में 2 इयर्स हो गया 2 इयर्स हो गया किधर गया वो किधर ठंडा है और उसमें कौन है इसमें कौन है बोलो उसको पे उसमें और कौन है बोलो उसको उठाओ उसके बाद क्या बोलते हैं अब रोज उठाओ एक्चुअली देखना चाहता है मैं नहीं आता है कब से आ रहा था तुम यहाँ पे रुको मैं पूछता हूँ मतलब रिलेशन है रिलेशन के बारे में मेरे को अच्छी तरह से मालूम होना चाहिए ओके ठीक है रिलेशन कैसे हो रहा है कैसे नहीं हो रहा है फ्यूचर क्या करना चाहता है तो टाइम पास है नहीं। टाइम पास तो मेरे सामने बिल्कुल नहीं होगा नहीं टाइम पास हो ही नहीं नहीं हो ही नहीं सकता है हाँ। इनका बैकग्राउंड मालूम है घर में क्या क्या है क्या क्या नहीं है क्या क्या है इनका बैकग्राउंड मालूम है तेरे को पूछो। मालूम नहीं है ना मालूम है। जो थोड़ा देर पहले बात नहीं। किया था मैं बात किया था तो मेरे को आपका वॉइस थोड़ा सा सुनने को मिला है ठीक है इसलिए मैं इनका सब कुछ मालूम होना है ओके फ्यूचर कैसे होना है ये सब कुछ मेरे को अच्छी तरह से मालूम होना है ओके ठीक है टाइम पास मेरे सामने बिल्कुल नहीं होगा इसके अंदर कौन है बोलो ठीक है सुष्मी टाइम पास तो मेरा सामने बिल्कुल नहीं होगा भाई अच्छे से बात करो ठीक है टाइम पास मेरा सामने बिल्कुल कभी नहीं हो ही नहीं सकता है ठीक है टाइम पास तो बिल्कुल मेरे सामने हो ही नहीं सकता है राइट लाइट डाल ठीक है। ना ये तो बाहर है बैंगलोर है चल सकता है
मजा आ रहा माने ये हो सकता है, ठीक ये है। कब से ही चल रहा था, उसको देखने के लिए आया था मैं। ठीक है। सॉरी यार, ऐसा चीज तो बिल्कुल नहीं कब से चल रहा था Right, right. तुम्हारा साथ, कब से चल रहा था। इवन ये मेरा साथ रीजन था, Okay. जस्ट एक हफ्ता पहले तुमने आया है यहाँ पे बीच में, Okay. तुमने घुसा था, ठीक है। उसका बैकग्राउंड में क्या क्या है तुम कुछ मालूम है, बताओ थोड़ा कुछ। नहीं, बैकग्राउंड में मेरे को कुछ मालूम नहीं है ब्रो। उसका एक बच्चा भी है, मालूम है तुमको। नहीं ऐसा वो शादीशुदा है। हाँ, मालूम है बोल रहे हैं। मोनसे खोथा नङालै सोल्नुस् काय जे जेबो नङा, जास्ट सोंनोसो मोनसे खोथा आं बुंदों जाग्रा बेबायदि खालामगोन सोलिया हगोन ना। बाथ्राखौ खोनासंग्रोलाय। लाइथो उनहो नोङो बेजों गोसोथोलायो होननानै मिथियोना मिथिया? बेजों गोसोथोलायो होननानै मिथियोमोन दा? नोंनि खाथियाव मानो बियो अफेनलि बेफोरबायदि खामानि मानो मावनो मोनदों? नोंनि खाथियाव मानो फैनो मोनदों? हा? नोंथ' बिनि क्ल'ज फ्रेन्ड, नोंनि खाथियाव मानो फैनो मोनदों बियो? नोङो बिनि लोगो मिथिबायना? नोङो बिनि लोगो। खोनासं, मा जादों बिसोरो मा खालामगासिनो? आङो अनारनो खोन्थाहैदों। अनारनो खोन्थालागि दा खोन्था मिथिबायना? अब्ला नुखाबाय नोंथांमोना ओरैबायदि दायो हमजानायाथ' हमजादों, बेखौ हमनानै माने जोंहा सोंनाय फिननाय खालामदों। सानै दंबावो आरोना, दा बिसोरो फरायनो थाहैयो हस्टेलाव, बबेबा रुमाव थायो, ओमफ्राय गुबुन गुबुन हारिजोंसो बांगाल हारसा मानसिजोंसो बेफोरबायदि गाज्रि गाज्रि खामानिखौ मावो, देहाखौ सोलेरखौ फानो। मानि आंखाललै न'खराव बिमा बिफाया दखौ फरायनो थिनहरो, हाजिरा मावनानै गावनि थैखौ दै खालामनानै हाजिरा मावनानै गथ'फोरखौ फरायहोगासिनो। नोंसोरो बेफोरखौ गाज्रि खामानि मावनानै फरायनो मा दरकार दोङो ना? गावनि मान सन्मानखौसो, गावनि इयुन लाइफखौसो बरबाद खालामना लायो आरोना। दा बेनिखायनो बुङो आं बर' सिख्लाफोरखौ आरो बर' आइजोफोरखौ, प्लिज बेफोरबायदि खामानिखौ बावगारलांनांगौ। आरो दंबावोसो गोबां जायगायाव दंबावो, सोरबा कलेजाव थांनायानो माने गुबुनाव रुमावसो भारा थाहैबावोनो। मानि थाखाय? खाथि कलेजबाबो माने भारासो लाहैबावोनो। बैफोरो जाबाय गावनि गोसोखौ फाननो थाखाय, गावनि गोसो लुबैनायखौ मावनो थाखाय बियो कलेज खाथिबाबो रुम भारा लानानै गावनि बयफ्रेन्डजों बैफोरबायदि थाहैयो आरोना। दा आं बेखौनो खावलायनो सानो, गावनि बिमा बिफाया एसे सेभ खालामनांगौ गावनि गथ' गथायखौ। स्कुल कलेज खाथिबा सोरबा रुम भारा लानायखौ मोनथिखादो बियो गाज्रि खामानियाव थांखाबाय होननानै। बैफोरनो आरोना। दा बेखिनिसै, जायफोरा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामनो हागोन। दिनैनि आपडेटआ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय। भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालाम, साबस्क्राइब खालामनो दाबाव। बे भिडिअनि थाखाय नोंथांमोनखौ निमाहा बिनाय जाबाय। माबाफोर गोरोन्थि मावदोंब्ला, माबाफोर गोरोन्थि बुंफ्लांबायब्ला जास्ट स्पट एन्टारटेनमेन्ट साननानै लादो नोंथांमोना। ओमफ्राय गाज्रि मोननो नांला आरोना रावबो। बेखिनिसै दे।